फिन आरोबाव आमेरिकायाव गंसे बिरखंनि जाब्रबथाय। आमेरिकायाव 12 साननि गेजेराव आरोबाव मोनसे बिरखंनि जाब्रबथाय। गंसे प्राइभेट जेटआ लेन्डिं खालामनाय समाव गंसे बिरखंआव सौग्रावहैदों। नंगौ, फिन आमेरिकायाव 12 साननि गेजेराव गंसे प्राइभेट जेटनि जाब्रबथाय। बे समाव सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला अस्टिन टेक्सासनिफ्राय सौफैनाय मोनसे प्राइभेट जेटआ लेन्डिं खालामनाय समाव गंसे लाखिनानै दोननाय प्राइभेट जेटआव सौग्रावहैदों। प्राइभेट जेटनि गुदि लेन्डिं गियारआ फेलें जानायनि जाहोनाव बे सौग्रावलायनाया जादोंमोन होनना मिथिनो मोन्दों। आरो बे सौग्रावलायनायाव सासे सुबुंनि जिउ खहा जायो आरो गुबुन माखासेया गोब्राब जोखोम जादों। आरो गोब्राब जोखोम जानाय सुबुंफोरखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जादों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला जाब्रबथायनि समाव लाखिना दोननाय बिरखंनि सिङाव गुबुन सासे सुबुंबो दंमोन।